बारगौ एनडिएफबि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखियै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफाद दानाया 1 बोसोर जालांबाय। बेबादिनो 4 नभेम्बर सनिबार खालि क'क्राझार जिल्लानि परबजरा महकुमा सिंनि दुन्दियाबारि गामियाव परबजरा साब डिभिजन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ दाफुंनाय जायो। परबजरा साब डिभिजन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफाद दाफुंनाय सनिबारनि मेलाव मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि शीला बसुमतारी, हानजानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे परबजरानि गासै बारगौ एनडिएफबिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि जितेन्द्र ब्रह्मखौ आफादगिरि आरो बापि बसुमतारीखौ नेहाथारि महरै बिबान होनानै परबजरा साब डिभिजन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आबुं मोनसे आफाद दानाय जायो होनना नायस्रां औवारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। दिनैनि नैबे परबजरा सिङाव थानाय दुन्दियाबारि गामियाव जे जों मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बे परबजरानि साब डिभिजन हिसाबै दिनै मोनसे जोङो दाफुंना होफैदों। दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जोंहा बेवहाय आफादगिरि मानगोनां शीला बसुमतारी दङ, लोगो आफादगिरि बिजायख्लं दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि सासे दैदेनगिरि, सिगांनि एक्स एनडिएफबिनि कमान्डिं अफिसार आरो सिगाङाव बिथाङा माबानिबो काउन्सिलनिबो दैदेनगिरिमोन बिजेमब्लाव सार दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि गोबां जोंहा दैदेनगिरिफोर दङ। दिनैनि जितु परबजरायाव इउनाइटेड फराम साब डिभिजन दानाय दिनै बियो मोजाङै मोजां जाफुंलांबाय। बेवहाय जों आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों जितेन्द्र ब्रह्म, बिथाङा जाहैबाय आफादगिरि आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मा होनो बापि बसुमतारी, जों बिथांमोनखौ मोननो हादों। बिथांमोना जिहेतु इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि साब डिभिजननि साफा साफा दैदेनगिरि जाबाय, बिथांमोनखौ जों आसा खालामदों बिथांमोना मिरुजों सेन्ट्रेलजों जगाजग थानानै बिथांमोना इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि बा एक्स एनडिएफबिफोरनि बा बर' जाथिनि बर' माहारिनि मोजां थासारिखौ नोजोर बोनानै मोजां मोनसे खामानि मावलांगोन मिजिंथिदों। आरो इयुनावहाय बिथांमोना नैबे परबजरा ओनसोलनि एक्स एनडिएफबिनि गासैबो गिदिर फिसा समस्याफोरखौ बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो जाहाथे मावफुंलांगोन बा मिरुआव समस्याफोरखौ दैथायहरगोन आरो बे समस्या दैथायहरनाय समस्याफोरखौ मिरुनि इउनाइटेड फराम मिरुनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे आखरे मोजाङैनो मावफुंहैनो हागोन बेखौ मिजिंथिदों। आरो इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जोंहा गोबां एक्स एनडिएफबिनि समस्या थादों। दिनै एख' जाखांनायनि उनाव दिनै जोंहा गां मोनसे समस्या दङ। दिनै रन्जन दैमारिखौ लानानै दिनैहाय सेन्ट्रेल जेलाव दिनै 60 जनसो दिनै केडेट्सफोर दङ। बिथांमोना दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। बिथांमोननि नोजोरखौ बोनानैनो दिनैहाय जोङो माखासे दैदेनगिरिफोरखौ आसा खालामनो हायिनि थाखायनो दिनै जोङो एक्स एनडिएफबिआ दिनै खौसे जाफिननानै मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि दानायनि गेजेरजों जोंनि बे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि आरो जेलाव थानाय केडार्सफोरखौहाय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों दिनैहाय नारानाथा नाजाबाय थादों। आरो बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो जों लोगो हमबाय इउनाइटेड फरामा आरो दिल्लीयाव जों 2 टाइम थांनानै जों रायलायबाय। दिनै जों बे रायलायनायनि गेजेराव जों गोबां मोजां मोनसे मेसेज मोन्दों। जों बे बाथ्राखौ जों बुंनो हाया। जेलाना मोजां मोनसे रिजाल्ट फैगोन अब्ला जों बुंगोन। आरो जोंनि दानि थासारि दानि जे सरकाराव थानाय बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ जों खावलायबाय थादों। बिथांमोनहाबो इउनाइटेड फरामनि जिहेतु माखासे दिनै डिमान्डफोरखौ दिनै जोङो बुंबाय थादों। बिथांमोनाबो दिनै एसेब्लाबो खोनासंनो बाध्यता जादों आरो खोनासंनानै दिनै बिथांमोनाबो सम इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै अफिसियेलि आनअफिसियेलि हिसाबै सावरायबाय थानाय जादों। आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों आसा मिजिंथिदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जाहाथे एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबांनाखि क्ल'जआव थानाय समस्या गासैखौबो जाहाथे थाबैनो गावनि सरकार थानायनि समावनो जाहाथे बिथांमोना मावफुंनानै होनो हायो बेखौनो आङो मिजिंथिदों इउनाइटेड फरामनि जानानै। थांनाय साननैसो बे जिहेतु जालांनाय जिहेतु जाथाय बे जाय बिथाङा दिनै क'क्राझारनिनो बिथांनि मुङा जाहैबाय मा होनो ओरैनो बि साराय होननानै बुङो। बिथाङा दिनैहाय जों बुंदोंमोन, आं बुंहरदोंमोन, आं बे समाव दिल्लीयाव दंमोन, नोंथाङा बे खामानिखौ मावथ'नाङा। नोंथाङा बे खामानिखौ मावैनि सिगां नोंथाङा जाय मानसिनि नामखौ लादों लरेन्स इस्लारि बिथांनि नामखौ लादों। लरेन्स इस्लारि बिथांखौ सम हेल्प खालामदों। बिथाङा गावनो बुंनानै लायो। आरो ओइदिनखालिनि जिहेतु थांनो गोनां जितु नागालेण्डआव केस थांनो गोनां हाजिर जाहैनो गोनां बेखौबो दिनै बिथाङा आंनि सायाव बुंदोंमोन। रन्जन मा होनो लरेन्स इस्लारि बिथाङा आंनि फनखौ हमाखै। बेखिनि आंनो मेसेज हरदों। नाथाय बे समाव आं बुंदों
खेबसे हमाखै जानांगौ खेबसे खेबनै फन बुबाव नों जुदि लोगो हमनानै जुदि जेबो जायाब्ला फनजों जुदि जेबो जायाबा आंनो खबर हरफिन आं बुंदोंमोन अब्लाबो नोंथाङा बेखिनि खामानिखौ मावथ'नाङा जों इउनिटि फरामनिफ्राय नांगौब्ला जों मदद खालामगोन आंनाव खबर लाफिननानै बुंदोंमोन नाथाय बिथाङा गावनि गोसो मथेनो बे खामानिखौहाय साननानै दिनै बिथाङा मोनसे फ्लेक्सआव बेनार बानायब्रबलायलायनानै दिनै बिथाङा बिखायाव खानानै दिनै मोनसे मा होनो पाब्लिकनाव दखान सान्दा खांनानै दिनै बिथाङा नागालेण्डआवहाय थांनो थाखाय दिनै फैसा खांदों बिथाङा बे खामानि मावदों बिनि थाखाय जों इउनिटि फरामनिफ्राय बा दिनै NDFBनिफ्राय जोङो एसे दुखु मोनदों जाहाथे इयुनाव बिथाङा बे खामानिखौ मावा दिनै बे खामानिखौ मावनाय जायोब्ला बे जोंनि एक्स NDFB हिसाबैनो जोंनावबो मोनसे बदनाम थायो बेनिखायनो जों खावलायदों जाहाथे नेक्स्टआवहाय बिथाङा मावा बिनि थाखाय जोङो बिथांखौ दुखु मोननाय थादों एसे आरो जों खावलायगोन एबारनि जेसेबांनाखि एक्स NDFBफोरनि गुबुन स्टेटआव थानाय जुदि सामोन हरजानाय हाजिर जाहैनांगौनि जुदि समस्या जायोबा डेट जायोब्ला बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा EM-GMफ्रा हयथ' गरसे गरनै जाय बिथांमोना बिहैगोन बिथांमोन जाहाथे गरसे गरनै हरगोन हेल्प होगोन बेखौ आं मिजिंथिदों आरो मोनगोनखौबो आं मिजिंथिदों आरो जुदि बिथांमोना जुदि हराब्ला आं बेखौ दिनै नैबे निउसनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायगोन जोंबो इउनिटि फरामनिफ्राय जिखिनि हायो जों बिथांमोननोबो जों एबारनिफ्राय हरनो थाखाय जों नाजागोन बेखिनियानो दानि नैबे आसाम पुलिसनि माने मा होनो AB जाहाथे बेखौहाय एक्स NDFBफोरनि थाखाय 2% बा 2 खोन्दो होनो ओंखारदों बेखौ जुदि गमामायैनो जुदि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंजों सावरायनाय बायदि बुंनाया जिबायदि जाफुङोब्ला जोङो एक्स NDFB इउनिटि फरामनिफ्राय बा बारग' NDFBफोरनिफ्राय जों आसामनि चिफ मिनिस्टारखौ जों धन्यबाद होगोन आरो जों वेलकाम जनायगोन आरो बेखौ मिजिंथिदों आरो मोनगोन आरो जों बेल' नङा जों आसामनि चिफ मिनिस्टार जों बेखौल' रायलायाखैमोन जे जों 2 खोन्दो 2%खौ जों मालाबा रायलायाखैमोन जे जों एक्स NDFB हिसाबै जों साख्रि मोननांगौनोसो जों सावरायनाय जादोंमोन नाथाय गुबुनफ्रासो मालाबानो 2 खोन्दो बाहागखौ राननानै बिथांमोना लानानै फैदों नाथाय बेवहाय जों एक्स NDFB हिसाबै जों एसे दुखु मोननाय थादों बेवहाय जोङो फारसेनि खोथा गैया एक्स NDFB हिसाबैनो जेसेबांनाखि क्वालिफिकेसन थानाय जेसेबांनाखि बैसो थानाय बिथांमोना साख्रि मोननांगौ होननानै जों दिनै डिमान्ड खालामदों आरो बेनिफ्राय नै दाख्लैसो मा होनो अक्ट'बरनिनो 25 आरो 26 जे दिल्लीयाव टक जानाय बेयावबो जों कमप्लिटलि जों एक्स NDFBनि सेंग्राफोरनि बैसो थानाय आरो एज क्वालिफिकेसन थानाय सेंग्राफोरनि थाखाय साख्रि होनांगौ पारमानेन्ट साख्रि होनांगौनि थाखाय जोङो सिरियासलि जों सावरायनाय जादों आरो रन्जन दैमारिनि केसखौ जों सिरियास सावरायदों हाइनेस नन हाइनेस केसखौ जों सिरियास सावरायदों NI केसखौ जों सिरियास सावरायदों बिनिफ्राय आउट अफ स्टेटआव थानाय भुटान आरो नेपाल आरो म्यानमाराव थानाय माखासे एक्स NDFB दिनै जेलाव दङ बेखौ बिथांमोनखौ जों खावलायदों थाबैनो इन्डियान गभर्नमेन्टआ जाहाथे लाना फैनांगौ उदां अख्राव लाबोनांगौ बेखौ जों खावलायदों आरो आउट अफ स्टेटआव थानाय जिहेतु केसफोरखौहाय थाबैनो बन्द' खालामना होनांगौ आरो फोजोबना होनांगौ बेखौ जोङो दिनै दिल्ली सरकारजों जों सावरायनानै फैदों बिथांमोना जोंनो मोनसे एसुरेन्स होदों बेखौ थाबैनो मावगोन आरो बिथांमोना जोंनो होदों जों बेखौ मदद खालामगोन बे खोथाखौ जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा एक्सुवेलि नांनायनि खेथ्रआवहाय मोनसे आफादा आखायाव हाथियार लानानै नांफुनाय समावहाय बेवहाय नों माबा मोनसे घटना जाया माबा मोनसे बिफद खालामा होननानै रावबो बुंनो हाया मोनफ्रोमबो मोनफ्रोमबो आखायाव हाथियार लाग्राफोरनि गेजेराव बेबायदि एक्सना जाखायो बेबायदि घटना जाखायो नाथाय गुबुनफोरनि बेलायाव बेबायदि हाइनेस नन हाइनेस जाफेराखैमोन नाथाय जोंनि एबारनि एकर्डनि गेजेरजों जेबायदि हाइनेस आरो नन हाइनेस जुदि मोनसे केसा जुदि फैदों बेयो जों एक्स NDFBनि थाखाय खोब दुखु नांथाव आरो दुखु साननो गोनां बेनिखायनो जोङो दानि बिटिआर सरकारखौ जों खावलायगोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माखौ जों खावलायगोन जाहाथे नैबे केसफोरखौहाय हाइनेस आरो नन हाइनेसखौ दोनालासेनो जेनेरेल इमिउनिटि केस हिसाबै जाहाथे जोंनि मोखांखौ नायनानै जाहाथे अनो जेरैहाय जोंनि आलफाफोरखौ जेरैहाय जोंनि मोनसे एकर्ड जायाब्लाबो सिगनेटरि जायाखैबो दिनै बिथांमोननि केसफोरखौ दिनै उदां खालामबाय बा गुबुन दिनै दिलीप निउसामोननि केसखौबो दिनै उदां खालामबाय गुबुनफोरनि केसखौबो दिनै जेबायदि मा होनो CBI NIफोर नांनायफोरखौनो दिनै उइद्र' खालामना होबाय थिग बेखौ नायोब्ला जोंहा मोनसे बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि हिसाबै बिटिआर एकर्ड जाबोनाय हिसाबै जोंनिया बेबायदि थानाङामोन बिनि थाखायनो जों दिनै खोब दुखु मोनदों आरो बेबायदि हाइनेस जाबोनायनि थाखाय नन हाइनेस जाबोनायनि थाखाय जोंनि गेजेराव जों बिराद दुखु मोननाय थादों बेनिखायनो बेफोरबायदिखौ जुदि अननानै आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिआर सरकारा बे डिफारेन्सखौ लाबालासिनो जेनेरेल इमिउनिटि केस होफिननो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय थेंक इउ बेथ' खोब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा नंगौ सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ आरो बिथाङा गेजेराव जेला एकर्ड जायो एकर्ड जानायनि सिगां बिथांमोनखौ मोनसे आयेनाव गैयामोनब्लाबो कनभिक्टेड हिसाबैब्लाबो दिनै बिथांखौ फेरवेल बेल लांब्रबलायनानै दिनै बिथांखौ सहि हैदों दिनै बिथांखौ जुदि सहि होनो थाखाय फेरवेल बेलाव जुदि लांनो हादोंब्ला
एक' जाखांनायनि उनाव दिनै रन्जन दैमारिखौ मानो दिनै हगारनो हाया बे मोनसे सोंलु बेनिखायनो जोंनि गेजेराव बर'फ्रा खौसे जानांगोन दल हंगदना खौसे जानांगोन जेसेबांनाखि बर'नि इन्टेलेक्सुयेलफोर दङ बिथांमोना खौसे जानांगोन जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारिनि सायाव खोथा बुंनो थाखाय जों बयबो बर' माहारिफ्रा खौसे जानांगोन अब्लासो सरकारनि मददनि गेजेरजों रायजो राजानि सहाय मददनि गेजेरजों इन्टेलेक्सुयेलनि सहाय मददनि गेजेरजों जोङो रन्जन दैमारिखौ मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो इउनिटि फराम एक्स एनडिएफबि हिसाबै जों जेसेबां हायो एसेबां जोङो रन्जन दैमारिनि केसखौ जोङो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों आरो जों आसा खालामदों इसोरा हेल्प खालामदों मदद हरदों सरकारखौ जों फोथायदों जे रन्जन दैमारिखौ जों थाबैनो हयथ' मोननो हागोनखौ जों मिजिंथिनाय थादों आरोखि